खुलबाय नमस्कार राधे राधे सभी का मेरा यूट्यूब चैनल पर स्वागत करता हूँ। फिर से एक नया वीडियो का साथ आप लोग का साथ शेयर करना जा रहा हूँ। दोस्तों एक गाना का साथ गाना गाऊंगा अभी मैं। बिरलांबाय आंनि गोसोआ मेरा लैंग्वेज का है। आप लोग दोस्तों देखते जाइए। माबाफोर गोरोन्थि जानो हागौ निमाहा होबानो जाबाय दै रायजोफोर निमाहा। थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर। इसे दसे सम होनानै फैदो खोनासंदो रायजोफोर। बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौ बैयाव खोरां सायाव नोंखौ नागिरै नोंखौ होसोबायनानै गोसोआ गोजौ बैयाव खोरां सायाव जिलिजों गावहरनाय नोंनि गुलिया जिलिजों गावहरनाय नोंनि गुलिया हाबनानै थाबाय आंनि गोरबोआव थै सानखानानै थाबाय रेगा जानानै थाबाय। बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौ बैयाव खोरां सायाव नोंखौ नागिरै नोंखौ होसोबायनानै बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौ बैयाव खोरां सायाव गोजा सिन्दुरखौबो लाबोनानै दोनफैबाय आं गोजा सिन्दुरखौबो लाबोनानै दोनफैबाय आं बिबारनि मालाखौबो सुजुनानै दोनखाबाय आं बिबारनि मालाखौबो
सुजुनानै दोनफैबाय आं माबोला फैगोन नोङो गोदोनायाव गानजाना माबोला फैगोन नों खाफालाव फुनजाना नेयै नेयै लामा नायै साना सहर जालाङो हरासो सान जालाङो जालि बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौबै अख्रां सायाव नोंखौ नायगिरो नोंखौनो होसोबायनानै जालि बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौबै अख्रां सायाव Thank you for listening and watching, my dear friends. Radhe Radhe, bye bye.